गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं रायजोनि खना खनला बार, अखा, सारअन्थाइनि जाहोनाव गोबां ओनसोलफोरावनो गोबां खहा जादों। साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव गोबां न' बां खहा जानायजों लोगोसे सुबुंनि जिउ खहा आरो जिब जुनारफोरनिबो जिउ खहा जानायफोरखौ मिथिनो मोनगासिनो। बेबायदिनो रायजोनि दिमा हासाव जिल्लानि उमरांस ओनसोलाव मैयानि सानाव गोबां बार, अखा आरो सारअन्थाइ फैनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न' बां थेर बेथेर जालाङो आरो गोबां दावमा दावसाफोरजों लोगोसे सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। बार, अखा, सारअन्थाइनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न' बाङा थेर बेथेर बायफ्लेजोबो आरो गोबां रोजा रोजा दावमा दावसाफोरा थैजोबो होननानै मिथिनो मोननाय जादों। एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ गोबां सोंखारिनायखौ लानानै बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मआ गोख्रों फिनजाथाय खालामदों। बिथां राकेश ब्रह्मआ बुंदों, बिराद लासिंसिं बाथ्रा, जाय मानसिनि आखल आखुआ मोजां नङा, जेराव मानसि समाजखौ मुगैनानै जुमुदै गारनो हाग्रा बिटिआरनि रायजो राजाफोरखौ जुमुदै मुजुग्रा मानसि आरो जाय बेकग्राउन्डनिफ्राय फैदों बेखौ सन्देह दङ बिथाङा माबादि रिलेसन लानानै थांनानै दङ, बैफोरबादि मानसिया बिटिआरनि चिफखौ सोंखारिनो लाजिनांगौ होननानै राकेश ब्रह्म बिथाङा बुङो। बेनिखायनो मुनमुन ब्रह्मखौ राकेश ब्रह्मआ बुंदों, मुनमुन ब्रह्मआ गावनि केरेक्टार आरो मेन्टेल स्टेटास बेखौ फाहामनानै लानांगौ, मानोना बिनि माखासे आखुथायफोरा नर्मेल नङा, आबुङैनो एबनर्मेल आरो जि रोखोमनि बिटिआरनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनायनि खोथा बुंगासिनो आरो बिटिआर सरकारखौ सोंखारिगासिनो बैफोरखौ गारनांगौ होननानै इएम राकेश ब्रह्मआ बुंबावो। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय आरो बे जाब्रबथायाव जायगायावनो सासे बर' लाइमोननि जिउ खहा जायो। बाक्सा सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सानजा कामार दैसानि 121 नं राजा लामायाव गंसे बाइक आरो डाम्पार गारिनि गेजेराव हरखाब जाब्रबथाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे डाम्पार गारि लाखिनानै दोननायाव गावनो हारसिङै सौदावना लाफैयो आरो जायगायावनो मिथुन बसुमतारी मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय लाइमोननि पान कार्डनि गेजेरजों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा माइनाव बाजार दंगफार गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। अपारेसन खालामनायनि गेजेरजों गोबां बिबांनि दंफां सिनखावग्रा मिल बोखांनाय जायो। मासबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना बे अपारेसनखौ सालायदों। रौतानि लाइलांफारायाव बोखारनाय जायो नंखाय दंफां सिनखावग्रा मिलखौ नायबिजिरनाय समाव जब्द खालामनाय जायो नंखाय दंफां सिनखावग्रा मिलजों लोगोसे मिलनि गोबां आगजुफोर। दिनै फुंनिफ्रायनो उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाना जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव संदानदोंमोन। फारसेथिं मैया हराव मासबाद हाग्रा बिफाननि हाग्रा मावख'गिरिनि दैदेननायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा दंफांजों लोगोसे ट्रेक्टरबो हमनो हायो। मासबादनि लामाबारियाव गंसे ट्रेक्टरजों सिखावै दंफां थक्थाफोरखौ लाबोबाय थानाय समावनो हाग्रा बिफाननि रैखाथि सोद्रोमाफोरा जब्द खालामनो हायो। गसाइगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गसाइगावनि 2 नं हावरिया फेट एबा गलादांगि हाथाइनि गलाफोरा अर खामनायजों सेवहांगार। दिनै फुंनि 4 रिंगासो समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हावरिया फेट एबा गलादांगि हाथाइयाव कारेन्टनि सर्ट सार्किट जानायाव गासै गं 14था गलाफोरा अर खामनानै सेवहांगार जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला अर खामनानै सेवहांगार जानाय गलाफोरा जि दखान, गेलामाल दखान, फार्मासि दखान बायदि बायदि दखानफोर दंमोन होननानै फोरमायदों बाजार कमिटिनि आफादगिरि नुर मोहम्मद बिथाङा। आरोबाव फोरमायना होबावदोंदि गासै 50 लाखसोनि धोनफोर खहा जादों होननानै। लोगोसे जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा अर खोमोरग्रा बिफानखौ खौरां हरनायाव अर खोमोरग्रा बिफाना फैनानै माखासे दखानफोरखौ रैखा खालामनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे 3 नं श्रीरामपुर बियाबनि एमसिएलए सजल कुमार सिंह बिथाङा जाथाय जानाय जायगायाव नुजाथि फैनानै खौरां लाफैयो आरो सोरखारनि जानानै जा हायो एसे हेफाजाब होनो खोथा होयो आरो सजल फाउन्डेसननि जानानैबो जेसेबांखिनि हायो एसे हेफाजाब होनोबो खोथा होलाङो बिथां सजल कुमार सिंहआ। 30 मार्च फैनायनि सिगां बे मोनथाम खामानिखौ मावनानै लायाब्ला गोबां खहा जानो हागौ। गिबि खामानिया जाबाय जुदि नोंथांमोना मिउचुएल फान्डआव इनभेस्ट खालामगासिनो आरो जुदि नोंथांना नमिनि गैयाब्ला थाबैनो 31 मार्चनि सिगाङाव नमिनि ला, नङाब्ला एकाउन्टआ फ्रीज जागोन। नैथि खामानिया जादों जुदि नोंथांमोना दासिमबो पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लायाखैब्ला थाबैनो लिंक खालामनानै लादो आरो थामथि खामानिया जादों जुदि नोंथांमोना आधार कार्ड बानायनाया 10 बोसोर जाबायबा 31 मार्चनि सिगाङाव आधार कार्डखौ रि-भेरिफाइ खालामनो नांगोन। अफलाइन रि-भेरिफाइ खालामनोब्ला 50 रां लागोन आरो अनलाइन रि-भेरिफाइड खालामनोब्ला 25 रां लागोन होननानै फोसावना होदों।
मोसानि गाग्लोबनायाव सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जादों। दिनै फुंनि समाव गलाघाटनि फुरखाथिङाव मोसानि गाग्लोबनायाव सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। गाग्लोबजानाय आइजोआ साहा बागाननि गेजेराव हाबनानै बन खनबाय थानाय समावनो बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय आइजोनि मुंखौ बनी मिर्जा होननानै मिथिनो मोन्दों। गोब्राबै जोखोम जानाय आइजोखौ गलाघाटनि शाहिद खुशाल कनवार सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। जाथाय जाखांनायनि उनाव जाथाय जानाय जायगायाव हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा मोनहैनाय जायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।